CBSE आ 11 आरो 12 थाखोनि आनजादनि फर्मेटखौ सोलायबाय। CBSE आ 11 आरो 12 थाखोनि आनजादनि सोंथिनि फर्मेटखौ सोलायबाय। CBSE बर्डनि सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला गोजाम सोंथिनि फर्मेटखौ सोलायनानै फरायसाफोरनि आथिखालनि थासारिजों सोमोन्दो थानाय सोंथिफोरखौ सरजाबनाय जासिगोन। दानिफ्राय आनजादाव कनसेप्टजों लोब्बा थानाय सोंथिफोरखौ बारायनानै होसिगोन। बर्डनि रिपर्ट बादिब्ला आनजादफोराव मिडियाम आरो लं टाइप एबा गोलाव सोंथिफोरखौ खमायनानै MCQ, आथिखाल जिउजों लोब्बा थानाय सोंथि, केस स्टाडि बायदि सोंथिफोरनि बिबांखौ बारायना होनाय जागोन। CBSEनि डाइरेक्टर जसेफ इमानुएलआ बुंनाय बादिब्ला फरायसाफोरा सोंथि आरो बे आयदाखौ गोसोखांनायल' नङा, बेखौ सोलोंनोबो हायो। बेनि बागै एडुकेशनेल इकोसिस्टेम एबा सोलोंथाइनि आबहावा लाबोनो बर्डआ नाजादों। नाथाय 9 आरो 10 थाखोनि आनजादनि फर्मेटखौ सोलायाखै आरो बेयो सिगांनि बादियैनो थागोन।